तामुलपुरनि सेसापानियाव फिन आरोबाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा। तामुलपुरनि जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफान मावखुलिनि सिङाव थानाय सेसापानि खारकेला फख्रिपारानि मुन बसुमतारीनि थाग्रा न'खौ फुंनि समाव हाग्रानि मैदेरा सिफायनानै गालांदों। खाफाल मोजां मैदेरा न'खौ सिफायनाय समाव न'आव रावबो गैयामोन, जायनि थाखाय सुबुंनि जेबो जखम जायासै। थाग्रा न'नि इन्जुर नाख्रेबनायजों लोगोसे उन्दुग्रा बैसांखौ नाख्रेबनानै गालाङो। दुखुथिया नखरा हाग्रा बिफान आरो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिफ्राय हेफाजाब हास्थायदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि सिङाव बेफोरबादि हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सोमजिबाय थानाय दावहाखौ हाग्रा बिफान आरो आसाम सरकार बिटिसि सरकारा बेफोर जेंनाखौ माब्ला सुस्रांनो हागोन बेखौ समाजसो फोरमायसिगोन। खुलुमबाय, आंनि मुङा प्रियंका बसुमतारी। आंनि बोरायनि मुङा मुन बसुमतारी। गामि खारखेला। माब्रै जाया बियो? बियो थांनाय हराव 3:15 मैदेरा गाग्लोबफैदों। माबैसेमोन? मानै। मा दंमोन न' सिङाव बिदिनो माइरं दंमोन एसे, ओमफ्राय उन्दुग्रा बैसांखौबो सिफायलांदों आरो ओरै बेरा गासिबखौबो सिफायलांजोब्बाय। मानसि दंना गैयामोन? मानसि गैथ'वामोन बर्थमान। बोराया बाहेरायाव खामानि मावनो थांनायखाय आङो हराव आइमोनाव उन्दुना थायोमोन, ओमफ्राय फुङावनो फैयोमोन। मानसि गैथ'वामोन होनबा? मानसि गैथ'वामोन। दा मा सानदों नोंथाङा? हाग्रा बिफाननिफ्राय माबाफोर लुगैयो नामा? एसेसो अनसुंथाइ मोनगोन नामा बेखौनो। नोंसिनि ओनसोलाव बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो नामा? जालुबाय थायो।